दिनै नोंथांमोना खुङै 25 बोसोर जाबोबाय बा 25 बोसोर जाबाय दिनै सिलभार जुबलि जादों। बेयावनो जों बुजिनो हायो नोंथांमोना बेसेबां खुंबोखो, बेसेबां गेवलां मेलाव बेसेबां मोजां आलासि लाबोखो, आलासि लाबोनानै नोंथांमोननि गामियाव बेसेबां मोजां बिबुंथि होनानै नोंथांमोननि गामिनि मानसिफोरखौ बेसेबां सोलायहोनो हाखो। दा सोरनिबा बिबुंथिया फंसे रावानो सोरनिबा गोसोखौ सोलायहोनो हायो। जानो हागौ सोरनिबा बिबुंथिया नोंथांमोननि गामिनि सोरखौबा सोलायहोनो हादों। नोंथांमोना साननो हागौ बोसोरफ्रोमबो खुंदों, बोसोरफ्रोमबो फैसा थाखा जोंनो हरबाय दं, नाथाय बेजों नोंथांमोना जेबो लस जायाखै। दिनै नोंथांमोननि गामियाव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय होयो, खारनाय बारनाय बादायनाय होयो, बेफोरजोंनो नोंथांमोननि गामिया एसेबाबो सेंग्रा लाइमोनफ्रा राफोद जानो खाबु मोनदों। दा बेखायनो बै फैसा गारनायफ्रा जेबो लस जायाखै। दा जियानो जा दिनै नोंथांमोननि गामियाव उषारानि फैगोन, उषारानि ब्रह्म। नोंथांमोननि गामिनिफ्राय बेसे लांगोन उषारानि ब्रह्मआ? खै हाजार लांगोन? 80,000 लांगोन, 80,000। दायो पबन फैगोन, पबना बेसे लांगोन? पबना 30,000 लांगोन। ओइ दामग्रा देग्राफ्रा बेसे लांगोन? दामग्रा देग्राफ्रा सासेयाव 5,000 लांगोन नोंथांमोननि गामिनिफ्राय। आं बेसेबां लांगोन? 50,000 लांगोन आं दा। नोंथांमोना मालायनो इसेबां बोसोरफ्रोमबो बिदि राननानै हरबाय दं, नोंथांमोननि गामिनिफ्राय बाहेराव साबैसेया मेथाइ खननानै फैसा लाना फैयो? दिनै आखाइ थिखांनाय सोरबा दं नामा? सोरबा दं? गैया? सोरबा बैदि बेन्डुलेन, बैदि गिटार, किबर्ड दामनानै सोरबा आरजिनानै लाबोग्रा दं नामा? रावबो गैया। मेथाइ खनग्राबो गैया, एक्ट्रिसबो गैया, एक्टरबो गैया, फिल्म लिरग्राबो गैया। दाना होमबा 25 बोसोर जुदि खुंनाया माबा लाब जादों नामा? जादोंना जायाखै? दा नोंथांमोननि गामिनिफ्राय सिमलायाव सावगारि आखिनाय, सल' खननाय, दामनाय देनाय, बैफोरबायदि खुदियाखौ सोर न'खराव लांग्रा दं दिनै आखाइ थिखांनाय? बेयावबो गैया। सासेबो लाङा? नों लाङो मेथाइ खननायाव? हौवासा ना हिनजावसा? हिनजावसा मेथाइ खननाय। हिनजावसाखौबाथाय मेथाइ खननायाव होनांगौ। मानो होनांगौ? हिनजावसाफोरा जुदि बैसो जायोब्ला मोसानो लाजियो, हाबा जायोबा मोसानो गारो। नाथाय मेथाइ खनोब्ला हाबा जानायनि उनावबो मेथाइ खनो। जेरैहाय सुलेखा बसुमतारी, नोंथांमोना मिथिगौना मिथिया सुलेखाखौ? देंखोनि रानि। बिथाङा दिनै रिटायार जानोसै, मास्टार मावो, मास्टारबो मावो। दाना मोनसे प्रग्राम खालामनो फैबा बेसे लायो सुलेखा मेदामा? 80,000, जायगा लानानै जायगा 1.5 लाख ओरै लायो। दाना होमबा बैसागो मास मोनसेया जुदि सामफ्रामबो प्रग्राम खालामबा बेसेबां मोनगोन इयो? 30 लाख 40 लाख। दाना साख्रि मावनानै बेसेबां मोनो बियो? मात्र 3 लाख 4 लाखल' मोनो। होमबा मेथाइ खननानैबो जों जानो हायो? जानो हायो ना हाया? दानिया नोंसोर बर'नि सोर एक्टरखौ साबसिन मोनो? लिंसार। लिंसारा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो? मोनसे फिल्म लानायाव लिंसारा 2.5 लाख 3 लाख लायो। 2.5 लाख 3 लाख लायोब्ला बोसोराव 2-3 फिल्म मोनोबा बेसेबां मोनगोन? 12 लाख 13 लाख। सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो? 3 लाख 2.5 लाख मोनो बोसोरावसो। होमबा एक्टर जानानै माबा लस दं नामा? दानिया सोर एक्ट्रिसखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनो बर'फोरनि? फुजि, गेमस्रि, लिपिका, हेलेना। दाना हेलेनाया मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो? 80,000निफ्राय जायगानानै नों खैदिन लायो? मास मोनसे, मास मोननै, जेसेबां बारायो एसेबां फैसायाबो बारायो। दाना मोनसे फिल्म बानायनो 15 दिन, 20 दिन, मास मोनसे ओरै लायो। दा बिदि लायोब्ला हेलेनाया दिनै 80,000निफ्राय 2 लाख 2.5 लाख खामायो मोनसे फिल्माव।
जुदि मोनसे फिल्माव एसेबां खामायोब्ला मोनथाम मोनब्रै फिल्म बानायबा बेसेबां थाखा मोनगोन माथो साख्रियालायाबो हाया ओइ दलथा बिसोरखौ गोजौआव लाबोनांगौलै दानिया नोंथांमोना मिथिगौना मिथिया पंकज लाहारिनि बर'फोरनि गेजेराव हिट फिल्म बानायबाय थायो मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो बिथाङा मोनसे फिल्म लिरनायावनो बिथाङा 6 लाखनिफ्राय जागायनानै 7 लाख 8 लाख लायो डाइरेक्सनबो होफायो बिथाङा हाइ स्कुलनिबो मास्टारबाव BSc दानिया हाइ स्कुलनि मास्टारनिबो मोनो दाना मोननै मोनथाम जुदि फिल्म लिरनांगौबा बेसेबां फैसा मोनगोन बियो बोसोराव दाना होमबा जोङो फिल्म लिरनानैबो जानो हायो ना हाया फिल्म लिरनाबो जानो हायो दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि गामिनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव रबिबाराव सिमलायाव थांनाय सोरबाफोर बिमाफ्रा ओरैबायदि देलाय मोसानायनि इउनिफर्म सावगारि आखिनायनि इउनिफर्म दामग्रा देग्रानि इउनिफर्म देलाय बिमा बिफाफ्रा बेयाव लानानै थाङो बेयाव लांनाय लोगो लोगो सानसेया बि खुदिया मबाइल नायनो मोनला बेयावनो बिजि जानानै थाबाय गोसोफ्रा सोलायबाय आरो नोंथांमोना बुजिनानै ला जाय मोनसेया मेथाइ खनो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया नोंथांमोननि गामियाव साबेसे ड्राग्स जाग्रा दंना गैया ड्राग्स जाग्रा दं दाना बे ड्राग्स जाग्राफोरखौ नोंथांमोना साफा सानै सोमजिनायावनो खाथम खुथम खालामनोबो पुलिस लानानै जेलाव दोनहै मालाय फाहामग्रा माबायाव दोनगोन नाथाय बिसोरखौ जुदि अननानै दोनोब्ला सासेनि जायगायाव सानै जायगायाव साथाम बारायलांबाय थागोन बारायलांबाथाय बैनिबो बिनिखौबो हानाय नङा बैबो बिनिखौ हानाय नङा बाराद्राय जालांगोन बेखायनो खमावनो फोसाबनानै लाखा जाय मानसिया मेथाइ खनो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय मोसायो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया ड्राग्स जाबाय माने बे मोसानो हाला ड्राग्स जाबाय माने मेथाइ खननो हाला दा बेखायनो बेयाव नोंथांमोना गावबा गावनि खुदियाखौ दोनहै रबिबार सानसेयाव थाहैबाय माने मबाइल नायनो मोनला गोसोफ्रा मोजां जाबाय बुजिदों ना होमबा दिनै फैलाया बे बोसोराव मोनब्रै एलबाम गादों एलबामाव मोनसे एलबाम गानायाव फैलाया बेसेबां लायो 25,000 लायो फैलाया मोनसे एलबामाव मोनब्रैयाव बेसे मोनगोन 1 लाख मोनबाय आं खैथा एलबाम गादो एबार 12था एलबाम गादो मोनसेयाव 25,000 बेसे जागोन खै लाख जागोन 3 लाख आंनाव हाबना दं दा गोजो माराम जालायनानै साख्रियावबो दरमायावबो थाबाय बिबो फैबाय होमबालाय माथो लस दा बेखायनो नाथाय मा जानांगोन खुदियाफ्रा फरायनायाव मोजां जानांगोन खमैनो BA पास जाथारनांगोन MA पास जानांगोन जों गासिबो एक्टर एक्ट्रिसफोरानो गासिबो BA पास MA पास गोजा बेनिफ्राय फिल्माव ओंखारग्रा बेफोर दामग्रा देग्राफोरखौ मानसिफोरा मा सानो हिन्जावनि लफिया सानो नाथाय साख्रियाल लाबा मास्टारफ्राबोथ' 2 साथाम लाग्रा दंना माहाजोनफ्राबो 2 साथाम लाग्रा दङ सोरबा दाहोना रुवाथियाबो 3 साब्रै लाग्रा दङ दाना बि जाबाय मानसिनिनो आखलखा नाथाय बेखौ हारिमुआ थिना हारिमुनि मानसिफ्रा नंगौ माब्लाबा सोरबा मोदोम बुनायबो नुगोन लोगो हमलायनायबो नुगोन नाथाय बिसोरनि गोसोआ एकदम गाज्रि नंथारा हारिमुआव थाग्राफोरनिया जोबोद स्रां मोगथाङाव जि नुदों बेनो सिङाव जेबो गैया नाथाय गुबुन रोखोमनि मानसिफोरनिया मोगथाङाव गैया सिंसो दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि गामिनिफ्रायबो बेफोरबायदि मेथाइ खननानै खामायग्रा सोरजिथों जाथों मानो होनबा दिनैनि दिनाव साबैसे साख्रि मोनो साख्रि मोननायनि थाखायबो लामा दंसै जानो हागौ दहाय आलासिफोरा जोबोद मोजाङै बुंलांबाय दा जियानो जा आं खावलायबाय नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ मिउजिक स्कुलाव लां दामग्राया दामग्रा सावगारि आखिग्रा मुसुखा दामग्रा बिदिनो बेयाव क्लास जायो बेयाव लानानै थां ओमफ्राय हिन्जावसाफोरखौ बांसिन मोसानायाव होनाङा सल' खननायाव हो हिन्जावसाफोरखौ मानो होनबा बैसो जानाय लोगो लोगो मोसानो लाजियो हाबा जानायनि हौवाबा हगारगोन ना हगारा बेखायनो मेथाइ खननायाव हो मेथाइ खननायावबाथाय बुरै जासे थालाङो खननो हायो दा जियानो जा गोजोननाय मोन्दों।